खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं मोननैनिबो गेजेरजों होनो हागोन खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किलिकां ब्रह्म रायजोआव सफैबाय मिशन बसुन्धरा 3.0 फोरखौ नोंथाङा गोरलै राहाजोंनो मावफुंनो हागोन 19 अक्ट'बरनिफ्राय हाहुनि गासै खामानिफोरखौ मिशन बसुन्धरा 3.0 नि गेजेरजों मावफुंनानै लानो हागोन बसुन्धरा 1.0 आरो बसुन्धरा 2.0 नि उनाव आसाम रायजोआव मिशन बसुन्धरा 3.0 खौ आसाम सरकारा फोसावनो थाखाय थियारि जानानै दं सरकारा थिखानाय समहालागै नोंथाङा नोंथांनि हाहुनि गासै खामानिफोरखौ मिशन बसुन्धरा 3.0 नि गेजेरजों मावनानै लानो हागोन नोंथाङा नोंथांनि हाहुनि जेंनाफोरखौ मावफुंनो थाखाय नोंथांनि हानि फोरमानलाइफोरखौ बसुन्धरा 3.0 आव नायबिजिरनाय जागोन नामजारिजों लोगोसे हाहुनि गोबां खामानिफोरनि थाखाय आबुङै नोंथाङा अनलाइन खालामनांगोन अनलाइन खालामखांनायनि उनावसो हाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरखौ थिखानाय समनि गेजेराव मावफुंनाय जागोन हानि खाजोना होनायखौ लानानै रायजो सरकारा गोबां सुबिदा फोसावदों हानि खाजोनाखौ नोंथाङा अनलाइन आरो अफलाइन मोननैनि
मोननैनिबो गेजेरजों होनो हागोन। गोजोनथाव खौरां TVS नि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVS नि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVS नि गारिखौ लांफैनो हागोन। TVS नि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेल गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।